nang ko kita pakai sak. Mau sebentar. Nanti ini. Jadi enggak dibuka. English medium kind of. Oh, maku. Tamu ama. Kodong para Sampurnagor. Area lain. Ang bersero belum saja. Ang kini ngok naka jorni parani borok. College hatro. Kalau masa peribahasa. Bro bike accident di bro. Tiga. Belai wana mas singsa tini tunggu tu saya mana di kormong community. Bro kemana naik tungka. Bro 100-150 tu konsum bro ni. Total population. Bro প্রায় 36 ফ্যামিলি দङ কবংপাড়া সম্পর্ণগর তিনি जोंखानाखा जे बाइक एक्सिडेन्ट थैनाय गुबुन कलेज फरायबो थार्ड इयार बो पलिटिकल साइन्स अनार्स साइ दङ मंगला करबं ते बनलाव दं बुरिमासा सुन्दर लक्ष्मी करबं बरक नै बाइक काइ फैमाने बरक गुड बाइक दंखा बरक एक्सिडेन्ट गै नेपो थिका बुरिखे ताव सिरियास Akum tanya. थांलायनाय Kasih ba? जोंखानाखा करबं समाज बिसिगो बरक पुइला कलेज कानाय अपारानि पुइला बर कलेज फरायबो जोंखानाखा এইবো आंखानाखौ जागे बेलाय वाना थिका और पारावो काइसेफाना सरकार चाकरि हैनाय करि गभर्नमेन्ट सार्भिस करि बेलायके माने असहाय पारा ते बेलायके परिबार फुटबल गरे फेमिली आं खानाखा आनि सेक्रेटारि चिन्तन तनुश्री देबबर्मा ट्राइबेल अफिस सेक्रेटारि बो फाइथांगा थानाय साप्ताहआव जों पावरिखा और करबं पारावो जों बरनो जे मानसाक जों बरनो सायज फैनाय जों इदानिंगो जों काइसे स्किम माखा हालाम कमिउनिटि बागै पार्टिसिपेट रागमाखा आरो जों खबैरनाय और जत्तनो जे मानसाक अरनि पारान बरनो जों नावरो टांग्रिनाय लामारो खायरिनाय जों जत साइमानो अब काइसे रेकर्ड किन्थिफ्रा हास्तेबो सबसे कम पपुलेशन बर कमाना नाय दंखा करबं कमिउनिटि आंनि बागै जों बरनो नजर मारिनाय दिनै आं खायसे त्रिपुरा हामथाय मन्थ्रि नंगै आं अमन पावरिखा अ पारावो दखान आं तेबसे फायनाय फैनाय जे मानसा जों बरनो चुबानाय बरनो कोनो लेखा फरायनाय करै बरनि गारि चालावनाय करै माने दुई रक बलाय असुबिदा जतनो बरनि डिटेल फेमिली जों अमनो मावा सनाय जे जतनो आं खागाव बेलाय दुख खादुमान दिन बियाफ्राव बर कलेज फरायनाय कनै बोरै हासला मासा बर फरायसाला थैखांखा आबं बेलायखौनो खाखाम माकक जों बर मानसुरि लायनाय जे मानसाक जों बरनो चुबा लायनाय शुधु सरकार सिनिया जों जत कमिउनिटि दंनाय त्रिपुरानि बर दं जोंना देबबर्मा जमातिया त्रिपुरा जे कत कत कमिउनिटि नाय बर चुबा नांगौ जों खारावै बर जों चुबा नांगौ आं खागावो खायखासि जों बरनि चिकन सादा खारा बर बुखांजानाय अबन आं वान सखा आं बहायनो आं गोबां खोनाखा जेन'बा आंनि पहिला फार्स्ट टाइम आं अरा भिजिट खायो करबं पारावो पारा बेलाय नायखो थक किन्तु बेलायखो हाचाल ini orang gari gora mat hogia खेतराव कुरै बरफ उग्र खायचाबो आपनो जों सरकार होइते माखासे आइडेन्टिफाइ मा खालायनाय स्पेशली आं ट्राइबेल वेलफेयार मिनिस्टार हिसाबै आं नजर दोदाय जे अखबाराव भाइ खालायो थिनांगौ बे डेभलप खालामनाय आं साखरनाय हामबाय